मुङा मा? उनजु नार्जारि सानथिफुर अन्थाइबारिनि। नोंसोरो दा मा उसुबिदा मोनगासिनो? उसुबिदा मानि हनै हाथायबो मोनजाया, थाव संख्रि बानलु जानो थाखाय ना गुरलाबायो, माइरं रेसनबो मोनजाया। दासिमबो गैया, दस्रायाव राननाय खोनाबाय, जोंनियाव गैया। ओरैनो नोंसोरो गावबुराफोरनाव खबर लादोंना लायाखै, मेम्बारफोरनाव? मेम्बारफोरनावबो खबर लाथ'वाखैमोन, गावसोरनो खोन्थानांगौमोनथ', मोनजानाय मोनजायै गावसोर नायनांगौमोन, खोन्थायाखै। ओमफ्राय नोंसोरो दा ओरैनो मा खालामनानै जागासिनो? बिदिनो ना गुरबाय, पाब्लिकआव सासे सानै जाबाय, बेजोंनो बानलु एसे माइरं एसे लानानै थांबाय। फिसाफोरबो दं। नोंसोरो दा मा लुबैदों? दा मोनबा जोङो रेसन राननाय लुगैदोंमोन आरो, माइरंफोर एसे एनै संख्रि बानलु दालि बायदिसिनाफोर हरबा हामगौमोन जोंनो, जारला जाथारबाय जोंहा। फिसा दं फिसौ दं, फारसेथिं हाजिरा खामला मावनोबो मोनला, फैसायानो गवाबा माजों हाजिरा होनो बिसोर मालाय, होग्राफ्रा मालाय। मुङा मा? उनजु नार्जारि सानथिफुर अन्थाइबारिनि। नोंसोरो दा मा उसुबिदा मोनगासिनो? उसुबिदा मानि हनै हाथायबो मोनजाया, थाव संख्रि बानलु जानो थाखाय ना गुरलाबायो, माइरं रेसनबो मोनजाया। दासिमबो गैया, दस्रायाव राननाय खोनाबाय, जोंनियाव गैया। ओरैनो नोंसोरो गावबुराफोरनाव खबर लादोंना लायाखै, मेम्बारफोरनाव? मेम्बारफोरनावबो खबर लाथ'वाखैमोन, गावसोरनो खोन्थानांगौमोनथ', मोनजानाय मोनजायै गावसोर नायनांगौमोन, खोन्थायाखै। ओमफ्राय नोंसोरो दा ओरैनो मा खालामनानै जागासिनो? बिदिनो ना गुरबाय, पाब्लिकआव सासे सानै जाबाय, बेजोंनो बानलु एसे माइरं एसे लानानै थांबाय। फिसाफोरबो दं। नोंसोरो दा मा लुबैदों? दा मोनबा जोङो रेसन राननाय लुगैदोंमोन आरो, माइरंफोर एसे एनै संख्रि बानलु दालि बायदिसिनाफोर हरबा हामगौमोन जोंनो, जारला जाथारबाय जोंहा। फिसा दं फिसौ दं, फारसेथिं हाजिरा खामला मावनोबो मोनला, फैसायानो गवाबा माजों हाजिरा होनो बिसोर मालाय, होग्राफ्रा मालाय। मुङा मा? उनजु नार्जारि सानथिफुर अन्थाइबारिनि। नोंसोरो दा मा उसुबिदा मोनगासिनो? उसुबिदा मानि हनै हाथायबो मोनजाया, थाव संख्रि बानलु जानो थाखाय ना गुरलाबायो, माइरं रेसनबो मोनजाया। दासिमबो गैया, दस्रायाव राननाय खोनाबाय, जोंनियाव गैया। ओरैनो नोंसोरो गावबुराफोरनाव खबर लादोंना लायाखै, मेम्बारफोरनाव? मेम्बारफोरनावबो खबर लाथ'वाखैमोन, गावसोरनो खोन्थानांगौमोनथ', मोनजानाय मोनजायै गावसोर नायनांगौमोन, खोन्थायाखै। ओमफ्राय नोंसोरो दा ओरैनो मा खालामनानै जागासिनो? बिदिनो ना गुरबाय, पाब्लिकआव सासे सानै जाबाय, बेजोंनो बानलु एसे माइरं एसे लानानै थांबाय। फिसाफोरबो दं। नोंसोरो दा मा लुबैदों? दा मोनबा जोङो रेसन राननाय लुगैदोंमोन आरो, माइरंफोर एसे एनै संख्रि बानलु दालि बायदिसिनाफोर हरबा हामगौमोन जोंनो, जारला जाथारबाय जोंहा। फिसा दं फिसौ दं, फारसेथिं हाजिरा खामला मावनोबो मोनला, फैसायानो गवाबा माजों हाजिरा होनो बिसोर मालाय, होग्राफ्रा मालाय।